Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो लोगोसे प्रेक्टिसा मोजां जागासिनो दङ आसाम पुलिसाव दा आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस ओंखारदों बैसोखौ लानानै बैसोखौ सोलायबाय दा बैसोआ बेसेबां बारायखो जों बेखौबो नायगोन आरो मानि थाखाय बबे पोस्टआव बारायखो जों बेखौबो नायगोन लास्ट डेट बारा गोबाव गैला 1 नभेम्बराव जोबगोन बिनि एप्लाइआ अब्ला बारोबा नोंथांमोना अनलाइन खालामनो हानाय नङा बेखायनो दासिमबो खालामाखैबा थाबैनो खालामना लादो एबियानो जा इउबियानो जा एसआनो जा ड्राइभारानो जा दा जोङो डिटेल्सखौ नायगोन बेनो जाबाय एभि इउबि कनस्टेबलाव एन्ड बेनिफ्राय एक्स एन्ड बि रिजार्भेसना जोंहा मिथिखागौ बयबो 2% दङ अब्ला पोस्टआ नोंथांमोननिया 78 नि खाथियाव दङ मोननैखौबो लानानै एभि आरो इउबि पोस्टआव बेनिफ्राय बैसो दा बैसोआ नोंथांमोना बबे चेन्ज जाखो जों बेखौ नायगोन देन बिनि गेजेराव नोंथांमोना लास्ट डेटखौ मिथिखाबाय 1 नभेम्बराव लास्ट डेट आरो नोंथांमोननि रिलिया थाबैनो जागोन नोंथांमोना 15 डेजल' टाइम मोनदों बेखायनो आसाम पुलिसाव रिलिया थाबैनो जागोन दा बेयाव गोबां सोंथि जागासिनो दङ नोंथांमोननि रिलिया माब्ला जाथावना बेनो जाबाय नभेम्बर लास्ट उइकआव नोंथांमोना चान्सआ दङ नङाबा डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना चान्सआ दङ बेयाव गोदान आरो एक्स एन्ड बि गासैबो फिजिकेल टेस्टआ दङ बे नङा जे रावनाबो गैया गासैबो फिजिकेल टेस्ट दङ अके नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बयबो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना थाबैनो जाहाथे प्रेक्टिस गैयाबा थाबैनो खालाम नोंथांमोना 30 to 100 मिटार खारनांगोन इउबि एबि पोस्टआव 14 मिनिट टाइम मोनो एन्ड बेनिफ्राय 16 पॉइंट हाफ बारनांगोन एक्सेलेन्ट थांनो लं जाम्पआव देन बे जाबाय इउबि पोस्टआव आरो जुदि नोंथांमोना एबि पोस्टआव नोंथांमोना जुदि 10 पास लेभेलाव एप्लाइ खालामगोनब्ला अब्ला जोंहा फिजिकेल टेस्टआव गासै 60 दङ बे 60 नि गेजेराव मा दङनो बेनो जाबाय नोंथांमोना फार्स्टआवनो लं जाम्पआव 20 थागोन अके एन्ड सिनआप दङ 20 एन्ड नोंथांमोननि रानिंआव 20 गासै 60 दङ नोंथांमोनाहाय एन्ड एग्जामा एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबल गासैबो समान नोंथांमोना मा खालामनांगोननो बेनो जाबाय 50 मार्क्सनि नोंथांमोनाहाय अफलाइन एग्जाम होनांगोन आरो बेयाव नोंथांमोना बर'जोंबो आनजादखौ होनो मोनगोन एन्ड बैसो बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम नोंथांमोना कनस्टेबलाव मोनगोन एक्स एन्ड बियानो जा एबा गोदानानो जा दा नैबे गोदान अफिसियेल नटिस फैदों एसआइनि थाखाय एपिआरअनि थाखाय बेयाव बैसोखौ चेन्ज खालामबाय नाथाय कनस्टेबलाव चेन्ज खालामाखै एसआइ लेभेलावसो चेन्ज खालामदों बेखौनो नोंथांमोनजोंहाय आपडेट लाबोदों दा सिगाङाव होनाय अफिसियेल नटिसआव 24 निफ्राय 26 इयार्ससिम एसआइ एपिआरअ खालामनो हागोन होनना बुंदोंमोन 7 पस्ट दङमोन नाथाय दै चेन्ज खालामनानै बिथांमोना मा खालामखो जायनि बैसोआ 20 इयार्सनिफ्राय जागायनानै 26 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय जोंनि एसटि हिसाबै 20 इयार्सनिफ्राय 31 इयार्ससिम नोंथांमोना एसआइ पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बैसो होनोब्ला ओरैबायदि सानो माखासे एडभार्टाइजमेन्ट डेटखौ लायो जे नोंनिजों गोरोबा दा बेयाव बुंदों बिथांमोनाहाय जानुवारि 1 2023 खौ लानानै नोंनि बैसोआ 31 इयार्ससिम जानांगोन अके 20 निफ्राय अब्लासो हागोन एसआइ लेभेलाव नोंथांमोना मोनदों एसआइ इउबि पोस्टआव जायखिजाया नोंथांमोना 20 इयार्सनिफ्राय 31 इयार्ससिम मोनो जोंनि एसटिपि केटेगरियाव बेनिफ्राय खायसे बैसोआ 18 इयार्स जाबाय खालामनो हायाखै होनना बुंदों माने बैसोआ ओरैबायदिखौ लायो एडभार्टाइजमेन्ट डेटआव जि होदों बेखौसो लायो अके नोंनि बायदिब्ला हमना ला 18 इयार्सआनो जाबाय नाथाय एडभार्टाइजमेन्टखौ लादों नोंथांमोना जानुवारि 1 2023 खौ लानानैसो नोंनि बैसोआ 18 इयार्स एबा 20 इयार्स जानांगोन फर्स्ट वयसआवहाय बेखौहाय होनाय जादों बे गासैबो नोंथांमोना क्लियार जाबाय एन्ड जायफ्रा एसआइ लेभेलाव खालामगोन 20 निफ्राय 31 बोसोरसिम नोंथांमोना खालामनो हागोन आरो कनस्टेबलाव खालामग्राफोरा 18 निफ्राय 30 इयार्ससिम नोंथांमोनाहाय खालामनो हागोन बेनिफ्राय एक्स एन्ड बिनि सायाव माबाफोर जुदि रेहाय फैयोब्ला नेक्स्ट लेभेलाव जेब्ला अफिसियेल नटिस फैयो थिग बेबादिनो नोंथांमोना दिनैनि मोननाय बायदि आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोननो हागोन